हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअआव गोसो गोरबोजों बरायहरबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आं दिनै माने फोथाराव फाख्रि गायनो थांनो नागिरदों आरोना माइखौ जोंहा गायखांनाया 15-20 दिनसोआनो जाबाय ओमफ्राय फाख्रि गायाखैमोन आरो ओमफ्राय दिनै गायनो थांनो नागिरदों आरो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जों दा थांबाय दं आरोना जोंहानि माइ गायग्रा हायाबो गोजानावसो नालाय बाइकजोंसो थांनो गोनां जायो दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बयबो फाइनालि लोगोफोर जों दा मोनसिगोन आरो इनि मोनबायानो माने इनिफ्राय ससेनिफ्राय थाबायनासो थांनांगौ आरो हाग्रा बारि बारि थाबायना थांगासिनो ओमफ्राय लुवारबोसो दंबावलायदो लुवारखौ गिनानै बारग'लायसो ओमफ्राय नै माखाया ओइ फोथाराबो गेजेराव फोथारा माइ गायग्रा गेजेराव नालाय ओमफ्राय थांबाय दङ थांनानै ओमफ्राय दा खोथियाबो गैयामोन नालाय सिगां फुना लाग्रोनोसै बेखौनो गिना आरो खोथिया ओमफ्राय बेखौनो फुनांसिगोन आरो खोथिया फुनायानो बिरफाहां जालायो आरो माने बारा गायनाय फुनाय एक्सपिरियेन्स गैया नालाय फुनो रोंबाङा नालाय ओंखायनो गोलैनाय जालायो Ini kecil ke danang ini gua mana ini jasi gua mana sih. Bella dong gua bella. Bella gina na kecil karena berin baju puber haya baju bursa apa kayak. Logofor nongsorbo bedi bella gina na berisan baik kecil puy nama. Ang puyo lagi gina na bangren alayang na. फुखांना लाबोबाय आरो दा खोथियाखौ बारा बुरजा नांखाया नालाय फाख्रि गायनायाव ओंखायनो एसेयानो जायोना गायनोसै दा नै गायबाय आरो दा ओमफ्राय फार्स्ट टाइम गायनाय नालाय फाख्रि गायनायाबा जागोन ना जायाखै रोंलायलाङा ओरैनो जानला मोनला थुला थुलि गायबाय आरो जाबाबो जायाबाबो थुला थुलि थुनानै गायखांबाय आरो गायखांनानै आथाखाय सुबाय हाब्रु नांनायखौ एसे सुस्र'ना लाबाय आरो फोथार गेजेर माने सेन्डाल गानलांबावोसो आङो सोरबा गानलाङो आं बायदि फोथार गेजेराव सेन्डाल माइ माखाया इनि माबा जाजोब्बाय मा होनगोन बेखौ गसा गेदेर जाजोब्बाय बेल्ल' गिनानै गायनायानो मोजां जाबायसो आंना ओरैनो गायला गायना फैबाय माने बेल्ल'आबो दंसोगारो नालाय आं मार बेल्ल' गिखायो नालाय बेल्ल' नुबा खारखायो मार गिना इदिनो ओइ साना गोदान गायनाय खोमा ना ओइयो बोरायलानि नायो आंनि मोखांखौ नुवाखै आङो सान्दुंजोंनो Nelu arbo nunga bello ampai rang jam mabaneawबो फुनायावबो bello फैदो खाथियाव bello दंसोगारो हायावनो फोथाराबो मार गोजानावसो जाबाय नालाय न'आव थांफिननोसै जों दा फाख्रि गायखांना फैबाय फाख्रि ना मा होनो फाख्रि मा होनगोन फाख्रि ना फाख्रि गायनो थांनो जोङो फाख्रि नायाबो नै जंगल बारि फैनांगौ औवासिं बारि दंफां बारि गिथाव थांथारलांगानो मोदाय बारि बायदि मोदायसो दं खोमा नैलाय मा बुस्थुसो मोदायनि दै लोंग्रा खोमा दंखल दंमोन खोमा मोदायनि दै लोंग्रा औवासिं बारि माइ गायग्रा हायाबो मार गोजानावसो आरो नै रेन्जार जायगा बारबोनांगौसो नै
mulai ya. Ini daerahnya masih sangat merendah dari sini. Enam tuh sini keluarnya kami enam. Sekarang kami diam saya kami nama. Mereka isok ke masuk benar. Bukan baru sudah benar. Nagasok. Bayi ini nagasok sumber ini. Sok di mana nagasok bawa ke terus. Gak thang bau mình đi putar ke. Bây giờ ya ra bulan đi nó. Ini lama sang bahasa Boro bazar mana ya? Ini lama jam pada sana ni dengar lama ya. Kesalam aku lama. Aku tak. Nah, no komunikasi pada. Beres na no kira. Ketara bagari stang lenang ba. Kita renal. Menteri